जोंहा बेबी मोनसिगोन बेखायनो जोबोर खुसि माने खुसि ना बिमा ना जोबोर खुसि लोगोफोर बेबी मोनसिगोन जोंहाबो लोगोफोर बेखायनो खुसिथार आंबो एकदमबारे बिराद खस्थ' नांदों आरोखि गास आलु बर' इउटुब चेनेलाव गासैबो फिन बरायलायबाय नै आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं लोगोफोर दिनै बे बोसोराव माने गोदान बोसोरखौ बोरै बारग'होखो लोगोफोर जोंना जेन थेन थांबाय आरो जेने थेने माने ख्रिस्टमासखौ मोजाङैनो बारग'होबाय दा नै बोराय बुरि जों सारदुवाराव थांनो नागिरदों आरो सारदुवार मेडिकेलाव थांगोन सारदुवारावबो थांगोन आरो ना ओमफ्राय सारदुवारनिफ्राय तेजपुरावबो थांनो गोनां जानो हागौ माने बोराय बुरि ओंखारदों आरो नै ओमफ्राय दा सासे लोगोखौ नेगासिनो आसा बायदिखौ नेगासिनो फैगासिनो आरो ना बुरि आंना बिमा जाहां जाहां नालाय नुसिगोन र' साननैसोनि उनाव बेबी मोनसिगोन जोंहाबो लोगोफोर बेखायनो खुसिथार आंबो एकदमबारे बिराद खस्थ' नांदों आरोखि बिराद खस्थ'लै लोगोफोर माथो खालामनो हारसिं मानसि काजिरङायाव खामानि मावो नालाय काजिरङानिफ्राय खारबोलायदों आं एकदमबारे एसे माबा जाबाथाय माने गोसोआ दुखु मोनोना लोगोफोर माबा एसे दुखु खोनाबाबो गोसोआ दुखु मोनो बेखायनो माने काजिरङायाव थांनाया माने बावाखैनोमोन आं ख्रिस्टमास बायनानै थांदोंमोन माने थांनानै साननैल' थानो मोनबाय ओमफ्राय आरो फैफिनबाय आं मैया ना लोगोफोर दा हिनजावखौ एसे मेडिकेलाव लांसै फैसाया देरसिन नङालै ना लोगोफोर बिराद खस्थ' नांदों आरोना दा बुंखासै नुगोन लोगोफोर जोंहा बेबी मोनसिगोन बेखायनो जोबोर खुसि माने खुसि ना बिमा ना जोबोर खुसि लोगोफोर दे बाय